हेलो वेलकाम टू बड एक्सपिरियेंस जोंहा नोंथांमोननि थाखाय DHS नि कुइसन्स लाबोनाय जादों इंलिशनि कुइसन बेफोरो नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे मोजाङै नायलांबानो जाबाय बेफोर कुइसनफोरा गोबां कम्पिटिटिभ एग्जामाव फैबाय थायो आरो DHS आवबो फैनायनि गोबां चान्स दङ बेफोर जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन्स होननानै बुंनांगोन नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ मोजाङै फारियै नायलांबानो जाबाय होमबा गिबि कुइसनाव दङ जोंहा दा सिनोनिम अफ ब्रिफ इज नोंथांमोना गोसोआव लाखि जोंहा DHS आव सिनोनिम आरो एन्टोनिमआ गोबां फैयो बेनिखायनो बेसे हायो नोंथांमोना सिनोनिम आरो एन्टोनिमफोरखौ नायनानै थांबानो जाबाय गिबि कुइसनाव दङ जोंहा दा सिनोनिम अफ ब्रिफखौ सोंदों ब्रिफनि सिनोनिमा जोंहा मा होननानै सोंदों होमब्ला बिनि फिननाया जोंहा अप्शननि गेजेराव होबाय जागोन बिनि फिननाया जोंहा जाहैगोन अप्शन बी कनसाइज गोसोआव लाखि गासिबो बेबायदिनो जोंहा एन्टोनिम अफ एट्रेक्टिभ इज एट्रेक्टिभनि जा एन्टोनिम माने उल्टाखौ सोंदों सिनोनिम माने जोंहा सेम मिनिंखौ फोरमायो आरो एन्टोनिम माने जोंहा उल्टा बेनिफ्राय जोंहा बेयाव माने एट्रेक्टिभनि एन्टोनिमा मा होननानै सोंदों होमबा बिनि फिननाया जोंहा जाहैगोन अप्शन डी रिपालसिभ गोसोआव लाखि गासिबो कमप्लिट द प्रभार्ब होप फर द बेस्ट बाट प्रिपेयार फर द टेस्ट बे लांदां जायगायाव जा प्रभाब जागोन बेखौ होनांगौ नोंथांमोना अप्शनाव नायनानै बेफोराव अप्शन दङ मोनब्रै होमबा बिनि फिननाया जोंहा मा जाहैगोन बिनि फिननाया जोंहा जाहैगोन अप्शन होप फर द बेस्ट बाट प्रिपेयार फर द वर्स्ट जाहैगोन अप्शन सीआ बिनि थार फिननाय बेबायदिनो नाम्बार 4 आव दङ जोंहा व्हाट इज द अपोजिट जेन्डार अफ निसनि जा अपोजिट जेन्डार बियो जोंहा मा जागोन भान्जा बा भान्जिनि जा अपोजिट जेन्डार बियो जोंहा मा जागोन भान्जा नङा होमबा निफिउ होननानै बुङो होमबा बिनि फिननाया जोंहा निफिउ जाहैबाय दानिया नेक्स्ट कुइसन नाय जोंहा 5 आव मा दङ कालेक्टिभ नाउन अफ मांकिसनि जा कालेक्टिभ नाउन बियो मा जागोन जोंहा नोंथांमोना अप्शनाव नायनांगौ जा मांकिसफोरनि फोलेरखौ मा होननानै बुङो बेखौ बुङो जोङो अप्शन सीआव दङ ट्रुप होननानै बुंसिगोन मांकिनि जा कालेक्टिभ नाउन ट्रुप होनना बुंसिगोन बेबायदिनो जोंहा 6 आव दङ वी मास्ट कनफ्यूज डिसेन्ट डेस डिसलयेल्टी बे डेसआव जोंहा मा जागोन बे अप्शननि गेजेराव नोंथांमोना सायख'नांगोन बेखौ बिनि फिननाया जोंहा जाहैगोन अप्शन बी वेट वी मास्ट कनफ्यूज डिसेन्ट वेट डिसलयेल्टी बेबायदिनो जोंहा 7 आव दङ व्हाट इज द सुपारलेटिभ अफ नयसी सुपारलेटिभफोरनि कुइसन फैयो दा बेहाय जोंहा सोंदों नयसीनि सुपारलेटिभआ मा होननानै होमबा नोंथांमोना अप्शनखौ नाय फारियै गासैखौबो आरो बिनि फिननाया जोंहा मा जाहैगोन बिनि फिननाया जोंहा जागोन नयसिस्ट बे नङा बेसो अप्शन सीनि स्पेलिंफोरखौ गोसोआव लाखि नयसिस्ट 8 आव दङ जोंहा कमप्लिट द आइटेम कल इट ए डेश बे डेशआव जोंहा मा जागोन बिनि फिननाया जोंहा जाहैगोन कल इट ए डे अप्शन डीआ बिनि थार फिननाय डे बेनिफ्राय व्हाट इज द भार्ब फर्म अफ एडभाइसनि जा भार्ब फर्म बियो मा भार्बनिफ्राय सोंनाय फैयो जोंहा गोबां बेनिखायनो नोंथांमोना भार्बखौ नायनानै थां ग्रामार बिजाबफोरावनो मोनजोबखागोन आरो इंलिसाव ग्रामारनिल' फैखायो बिनिफ्राय एडभाइसनि जा भार्ब बियो मा जागोन जोंहा अप्शन ए एडभाइस गोसोआव लाखि बे स्पेलिंफोरखौ बेसे हायो मोजां गोसोआव लाखिखानांगौ बेनिफ्राय 10 खोनाय एन आनमेरिड मेन इज कल्ड जाय हाबा जायै सेंग्राखौ मा होननानै बुंनाय जायो बेखौ बुङो जोंहा इंलिसाव बेचेलर होननानै बुङो अप्शन सी नेक्स्टआव दङ जोंहा हाउस अफ पिग कल अमानि न'खौलाय जोंहा मा होननानै बुङो बियो जोंहा जाहैगोन अप्शननि गेजेराव जोंहा जाहैगोन बियो अप्शन बी स्टाइ होननानै बुङो अमानि न'खौ बिनिफ्राय यां वान अफ डियार माने मा होनो मैनि जा सेंग्रा बैसो बेखौ मा होननानै बुङो यां वान बेखौ बुङो जोंहा इंलिसाव ड अप्शन बिया बिनि थार फिननाय दै बिनिफ्राय 13 आव दङ जोंहा ए पार्सन हु काट्स एन्ड सेल्स मीट इज ए जाय बिथाङा जेनेबा बेदर दाननानै फानो बेखौ मा होननानै बुङो बेखौथ' मिथिखागौ इंलिसाव जोङो बाटचार होननानै बुङो नङा होमब्ला अप्शन बी बिनि थार फिननाया 14 आव दङ जोंहा व्हाट इज द प्लुरेल अफ अक्सनि जा प्लुरेल बियो मा बेखौबो नोंथांमोना मिथिनो हागोन अक्सनि जा प्लुरेल बियो अक्सेन जायो अप्शन सीआ बिनि थार फिननाय गोसोआव लाखि गासैबो अक्सिस जाया अक्जिस जाया बियो अक्सेन जायो अप्शन सीआ 15 आव दङ जोंहा व्हाट इज द पास्ट पार्टिसिपल अफ ग'नि जा पास्ट पार्टिसिपल बियो मा जायो
बेखौथ' मिथिखायो गासैबो बेखौलाय गासैबो हाखागोन बेनि फिननाया जोंहा जाहैगोन गान नङा होमब्ला गनि जा पास्ट पार्टिसिपल बियो गान बेनिफ्राय 16 दङ जोंहा I don't have dash to the confidential branch बेयो मा जागोन I don't have अपसनाव नायदो नोंथांमोना बेयो मा जाथावना बेयो जागोन जोंहा अपसन ए एक्सेस गोसोआव लाखि एक्सेस to the confidential branch 17 आव दङ जोंहा due to dash personal reasons both of them avoid each other होमब्ला बेखौबो नोंथांमोना अपसननिफ्राय सायख'नांगौ बेयो जोंहा मा जागोन बेयो जागोन जोंहा अपसन डी due to some personal reasons बेनिफ्राय 18 आव दङ जोंहा choose the correct spelling बेनिफ्राय जोंहा correct spellingखौ सायख'नांगौ बेयाव गोबां स्पेलिं मिस्टेक दङ आरो मोनसेल' कारेक्ट स्पेलिं दङ बेखौ सायख'नांगौ जों बिनि फिननाया जोंहा हबे जागोन मिससेलेनियास अपसन ए आनो बेनि थार फिननाय मिससेलेनियास बेनि स्पेलिंआ कारेक्ट बेबो नङा आरो बेबो नङा 19 आव नाय अपोजिट अफ ब्रेभनि जा अपोजिट बे माखो ब्रेभनि अपोजिटखौथ' मिथिखानांगौ नोंसोरो बिनि फिननाया जोंहा अपसन डी जागोन कावार्ड जायखौ गिख' नङा होमब्ला 20 आव दङ जोंहा साउन्ड अफ डंकिया अपसनाव मा जागोन साउन्ड अफ डंकि मानेथ' जोंहा जाहैगोन ब्रे अपसन डी बेनि फिननाय बेनिफ्राय 21 आव दङ जोंहा प्लुरेल फर्म अफ इनफरमेशननि जा प्लुरेल फर्म बेयो मा बेखौ सोंदों बेनो नोंथांमोना अपसनाव नायदो बेनि फिननाया जोंहा जाहैगोन अपसन ए इनफरमेशनानो जायो इनफरमेशन्स बेफोरो मालाबाबो जाया इनफरमेशनाव गोसोआव लाखि 22 आव दङ जोंहा ए पार्सन हु मेक्स गोल्ड अर्नामेन्ट्स इज कल्ड बेयो मा जागोन जोंनिया अपसनफोराव नायदो जाय गल्ड अर्नामेन्ट्स बानायो बेखौ मा होननानै बुङो बेखौ जोङो बुङो गल्ड स्मिथ अपसन बी बिनि फिननाय 23 आव दङ जोंहा एडभार्ब फर्म अफ एडजेक्टिभ फार्स्टनि जा एडभार्ब फर्म बेखौ सोंदों बेनि फिननाया जोंहा मा जागोन बेनि फिननाया जोंहा जाहैगोन अपसन फार्स्टलि अपसन ए आनो बेनि थार फिननाय फार्स्टार बा फार्स्टेस्ट बेफोरखौ मालाबाबो होनाङा गोसोआव लाखि फार्स्टलि बिनिफ्राय 24 आव दङ एन एपोल ए डे किप्स द डेश एवे बेयो मा जागोन जोंहा इलनेसबो जाया हांगार 24निया जाहैगोन जोंहा डक्टर एक एपोल ए डे किप्स द डक्टर एवे डक्टरखौ गोजानाव लाखिनोबा जों आपेल जायोब्ला बेखौ बुंदों आरो बेहाय बेनिफ्राय 25 आव जोंहा मा दङ ए मेन हु ट्रिट्स स्किन डिजिजेस जोङो स्किननि डक्टरखौ मा होननानै बुङो बेखौ सोरबा मिथिगौ नङा होमब्ला बेनि फिननाया जोंहा जाहैगोन अपसन सी डार्माट'लजिस्ट होननानै बुङो इयाव स्पेलिंआ डार्माट'लजिस्ट जाबाय बेयो नाथाय बिनि अपसना मा जागोन इयाव एल थाबावगोन दे डाबल अनि गेजेराव एल दङ डार्माट'लजिस्ट स्पेलिंआ मिस्टेक जाबाय बेहाय बिनिफ्राय 26खौ नाय प्लुरेल फर्म अफ शिपनि जा प्लुरेल फर्म बेयो मा जागोन जोंहा बिनि फिननाया जोंहा जाहैगोन शिबानो थाहैयो बेयाव जेबो सोलायनाय फैया बेनिखायनो बिनि फिननाया जोंहा अपसन सीआ थार बिनिफ्राय नायदो 27 आव यां वान अफ स्वान माने मा सोर मिथियो बेयो जायो स्वानखौ जों बुङो हांसो राजा बुङोदां बर'आव हांसो राजा बेयो जोंहा मा जागोन यां वान अफ स्वानआ जागोन बेयो जोंहा साइगनेट अपसन बी बिनि फिननाय बिनिफ्राय 28 आव दङ अपोजिट जेन्डार अफ ड्रेगनि जा अपोजिट जेन्डार बेयो मा जागोन जोंहा बेयो जागोन जोंहा अपसन ड्रेग डाक अपसन डी डाक पेन इज माइटियार देन डेसआव जोंहा प्रभाब बाहायनांगौ होमबा बेयाव दङ मा जागोन बियो प्रभाबखौ होदो बिनि फिननाया जोंहा जाहैगोन 29निया अपसन सी स्वord पेन इज माइटियार देन स्वord बिनिफ्राय 30 आव दङ जोंहा द पेसिफिक इज डेश देन एनि आदार ओशन बियो मा जागोन अपसननि गेजेराव थारखौ सायख'नांगौ बिनि फिननाया जोंहा जाहैगोन द पेसिफिक इज बिगार अपसन बिया जासिगोन बिग जानाय नङा
आरो बिगबो जानाय नङा आरो बिगेस्टबो जानाय नङा, बिगार देन एनि आदार असेन। बेनिफ्राय 31आव जोंहा मा जागोन, चुज द कारेक्ट स्पेलिं। कारेक्ट स्पेलिंनि सायख'नाय फैबाय, होमब्ला नोंथांमोना बेखौ सायख'नांसिगोन। बेयाव गोबां मिस्टेक दङ आरो मोनसेल' थार स्पेलिं गोनां दङ, फेरेनहाइट, होमबा अप्शन बिया बेनि थार फिननाय आरो बेथ' जाखायाखै, बेबो जाखायाखै। बेनिफ्राय 32आव जोंहा मा दङ, एन एपियारि इज ए कालेक्टिभ नाउन अफ। एपियारिया कालेक्टिभ, मानि कालेक्टिभ नाउन बेखौ सोंदों। बियो जाहैगोन जोंहा अप्शन बि, बिहाइभ्स। जेनेबा मा होनो, बिफोरनि जमा थानायखौ मा बुङो, बिहाइभ्स, माने एपियारि होननानै बुंसिगोन जों कालेक्टिभ नाउनाव। बेनिफ्राय 33आव मा दङ, कालेक्टिभ नाउन अफ वुल्फनि जा कालेक्टिभ नाउन, बे मा जागोन जोंहा 33आ जोंहा जाहैबाय अप्शन बि, बियो थार फिननाय, वुल्फ्स होननानै बुङो कालेक्टिभ नाउन अफ वुल्फफोरनि जा कालेक्टिभ जमा थानायखौ जों मा बुंसिगोन, वुल्फ्स होननानै बुंसिगोन। होमब्ला बेखिनियानोमोन दिनैनि जा सावरायनो गोनां DHS नि इंलिशनि कुइसनफोर। नोंथांमोना बेसे हायो मोजां गोसोआव लाखि, बेफोरो गोबां फैनायनि चान्स दङ आरो बेबायदिनो रिलेटेड कुइसनफोर आरो गोबां नायलां, बेफोरनो फैयो जोंहा DHS आव। आरो बेबायदिनो नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन, बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे बेबायदि भिडिअखौ मोनबाय थानो हायो। गोजोन्थों।